हेल' खुलुमबाय बयखौबो आं गुवाहाटीयावनो दंफैखायोमोन सानबासो जाबायमोन बेनि गेजेरावनो बे घटनाखौथ' मिथिखादों नोंथांमोना दा बे हिसाबै आङो दा न'आव थांनायनि सिगां बे जायगाखौ आङो दिनैहाय भिजिट खालामलांनो एबा हाबलांनानै दुख सुख रायलायलांनो होननानै आं दिनैहाय बे भिडिअखौ बानायनो सानबाय स' दा जोङो थांगासिनो दं नै बाइकजों बाइकआ दाबायनांबायनो एसे बोलो माने हाजोना जायगाया हाजो आरो उत्पल चक्रवर्ती नैबे आदाया बिराद हेल्प होगासिनो दं आंखौहाय दा बे जायगासिम सहैनो थाखाय होबोगासिनो दं जों थांबाय थादिनि होमब्ला ब्लग दादा अब्ला जों आगान होबाय नै जायगायाव आरो आदा सासे लोगो मोनदों नै बेबो रिलिफ केम्पआव फैदों आदा आंबो बे खाथिनिनो अबसे थेवब्लाबो आङो फैनाय जाथ'वाखैमोन दिनै फैबाय आरो दादा खस्थ' पाइसे अलप दा मोनफैबाय नै नायदो नैबे गोजांनाय बोथोराव माने आं बिराद खस्थ' मोनो उन्दुनायाव गोजांनाय मानायाव बे बिथांमोनाबोसो मिथिगौ आरो बेखौ माने थाग्रा न'खौ नुब्लानो बुजिखायो आरो औ थ' माय गुडनेस नै हो गाखोबाय जायगायाथ' हाजोसो ओरैबो हाजोजोबखा नै आरो ओरै जौसिनबाव बा गुवाहाटी सिटियाथ' हौरै थाबाय हनै मेंबाय दा थांबाय थादिनि आसल जायगा मेन लकेसन जे जायगायाव थानाय न'फ्रा सिफाय जादों बेफोर न'खौ जायगाखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरबाय दा जोङो गाखोफिनबाय नै दङ नै बिसोरलाय आदामोन दङ नै औ ओरैनो दा उन आंजों गाखोफाबाय नै बयबो जों जायगासिम थांनि नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बेफोरखौ आरो बोरैबा बे न'खरखौ बासायना लाखिनायसै आरो फेमिलि लेडिसफोर गथ' गथाय थानायफोराथ' थानो नांगोन ना नङाबा अखा हायोबा मायबा हायोबा गथ' गथाय लानानै उसुबिदा जायो होननानै बे न' गंथामखौ जों बासायना लाखिदो आरो रायजोफ्रा आदसा बेखौ सिफायनो मोनाखै गिनानै खारो बियो गावसोरबो बेग जालांनाय थखसे आलदायै बर'फोरनि न'खौ सिफायनाय जादों फ्रावबो माखासे न'खरफोर दं नन बर'फोरनि न'खरफोर दं बेफोरखौ दाङाखै खिन्थु नैबे महाय ओरैबो ना बेफोरथ' सिफायजानाय न' जोङो मोनजेनबाय नै सिफायजानाय न'मोन ओमफ्राय दा खुनुरुखुम बानायनानै थाफिनबाय नै प्रेगनेन्ट 8 मास बा बेफोरबायदि मानसिखौ बहा दोननानै जोनोम होनो खेबसे नङा खेबनै नङा गोजौ न'खौ गाहाय खालामना होदो माने उपाय गैया नैबे न'खराव सबसे दुखुसिन खोथाया बेवहाय माने प्रेगनेन्ट बा गोरबोआव गथ' थानाय बाहाय मानसि दङ 8 मासनि घटना जायफोरा बिमा बिसोरो मिथिगोन 8 मास गथ' थायोब्ला सासे मानसिया बिमा हिसाबै माबायदि परिस्थितियाव थानांगौ डक्टरनि एडभाइसफोर बादिब्ला दा सानना नायदो नैबेबायदि न'आव दा थानो गोनां जानानै दं दानफायनाय बेयो नैबे न'आ दानफायजोबनायनि दानफायखांनायनि बे आग्लायनानै थानाय खुन्थियायावसो बेखौ न' लुखांफिननानै थादों नै औ गाहाय बा ओरै नैबेयो नै औ दा बेफोरखौ लुखांनो थाखाय हाजिरा मावना जाग्रा जों बेफोर थिंखौ बेनिफ्राय मोनफिनगोन दा जोंथ' दिनैसिम खामानि मावनो थांनो हायाखै औ ना बेयो बाबु ना नानि जादोंमोन बे घटना जानाय समाव बाबु दानफाय जानाय समाव 15 दिनसो जादोंमोन बिनि बिमाया होनदोंमोन जों नांगौबा सिफायना लागोन नोंसोर सिफायनाङा होमब्लाबो मानियाखै जि जोम दिहुनस्लाबनो जोंखौ सुबिदा होआखिसै ओरैबायदि अयथासार खालामलांदों
मेनलि नटिस गैया आरो बेनिखायनो बे माने खोथाया मेनलि मोनसेबाव जानाया जाहैबाय खुनु नटिस होआखै एरायदो बा थांदो बा बिदि जेबो गैया जेबो गैया डाइरेक्ट फैनानै डाइरेक्ट एटेक ओरैबायदि अयथासार खालामदों जा नाय बे न'फ्रा औ नैबेमोन नङा मोनसे नै दाथ' गाहायथार नै नैबेयावनो सासे दायो मास मोनसे जायाखैना बे मास मोनसेबो जायाखै नै बे बाबु गथ'आ अ नै दा बे गथ'खौ फेदेरगासिनो दं नैबे न'आव नै नाय औ नै अरजालै केमेरा औ एसे आवगायबावनिथ' जों हाजिरा मावनो थांदोंमोन हाजिरा मावनो थांनायाव जोंहा बुरियाल' दंमोन गतिके अकस्मात दिनै बिथांमोना नटिस होआ होरि होआनो अकस्मात थारमाने दानसा खालामलांजोबदों आरो दा जों फैगौ मानियावनो इसोर एकदम गुरा खालामजोबनांबाय जोंहा उपायानो गैया बयबो खामानियाव थांदोंमोन उनाव बार अखा फैबाय गथ' गथाय बिजि फिसा बोराइ मानसिया रायजो राजा गासिबो मुदि हुगारनानै अबाव थागोन अबाव जागोन अबाव लोंगोन आलाय सिलाय जाजोबनानै थाबाय दा जों इखिनिखौनो दा रायजो राजाया बा सरकारा मा साहाय्य हरो जों बेखौसो सानो दे हामबायसै दे स्कुल बन्द बन्द देरेन अरेनन पाबुन औ दे गोजोन्थों हामबायसै दे फैफिनबाय खामानिनिफ्राय दे औ दे जागोन दे जेबो नङा दे स्लिम दाख्लै बार बारना जिजोब्बाय ना बे समावथ' बिराद दा अबाव थायो आब'लाय बोरै बानायना लादों बैयाव बानायना लादों दे बे फारागा ओंखारदों नैबेवहाय आंनि नुनायाव नैबे खाथियावनो नैबे सिफायदों नै ओमफ्राय बेयाव सिफायाखै नै बर'फोरनि बेखौबो सिफायदों बेनिफ्राय नै बेखौ सिफायासै बाङालिफोरनि बे खाथियावनो दङ खिन्थु बिसोरखौ सिफायाखै नैबेयाव जों जेराव गसंदों बेखौ सिफायबाय आरो बै सिंनि बर'फोरखौ सिफायदो जोंनि रायजोनि बाथौ बेयो रायजोनि बाथौ ना ओमफ्राय बेखौ सिफायलाङाखै जेबो खालामाखै दा बेखौ ना मन्दिरखौ जेबो खालामा बे मन्दिर नालाय नैबे बाथौ मन्दिर ओमफ्राय ओरैहाय दङ नै शिब मन्दिर नैबे शिब मन्दिर आरो नैबे मेरला दंबावो ना आं मोनसे खिन्थिबावगोन आरो दा नैबाव बे बर'निमोन बेखौ सिफायदोंमोन खाफिनना लादों बानायफिनदों दा खाथियावनो दं बिसोरो गुबुन बर' नङा आरोना गुबुन बिसोर दं ओरै नब्रै नबासो दं जेखौहाय खुनु दाङाखै बिसोरखौ दाङाखै नैबे सिफायनायनिमोन खाफिनना लादों बानायफिननानै लाबाय बेखौ सिफायदोंमोन माने अबाव थानो दा जोङो बार अखा थान्दा बिराद गुसु उफाय गैया जायगाया साननिसिम आं आर'ज गाबहरो जाहाथे बेनो लिडारमोन बर'नि दैदेनगिरि होनना बुंदोंमोन बर' हारिनि थाखाय आं जौगागोन होनदोंमोन बे प्रमद बर' सारा दिनै फैना एसे नुजायोबा जों बिराद गोजोननाय मोनगौमोन आरो दे खुलुमबाय दे माबोरै दं दालाय जोङो दा दुखुथियाव दङ जोङो दा जोङो जानाय लोंनायाबो बन्द जाना दङ जेनेबा जोङो खाला लगायगोनबाबो खाला लगायनो हाया दुइटानि खेथ्रआव जोङो बै गोजानाव दै लायनानै आरो एनेका गथ' गथायफोरखौ माबा खालायनानै आङो दै बाथौखौ दा फुजिबाय थादों बाथौखौ मोजां जाथोंना आरो फैगोन बाराव आरो जाहानि बिगनि जाना होननानै जों आफा बोराइ बाथौनो दा आं रायजो राजानि सिगाङाव गासैखौबो लानानै आङो बाथौखौ फुजिनाय जाबाय थादों मा नामलाय नोंना Raskin. Your name? न'खरा 45 मानसिफ्रा 300 जन बायदि ना ओमफ्राय फरायनाय अनगयिं फरायनाय गथ'फोरा साबेसे बायदि जागोन बेबायदि जों बिदि फरायनायखौ सेसास खालामाखैमोन ओरैनो आल्टिमेटलि 20 जनसो जागोन ना 20-30 ओमफ्राय बिसोर बर' मिडियाम फरायो बर' मिडियाम
बाबु खस्थ'थ' होनायाखै आंनि फिसाजोनि किताब सिताब दानसिजोबदो सुरकेस गद्रेज दानसिजोबदो नै आंनि जों दा बाव थायो दा जोङो इयो जेराव दानफायाखै इयाव जों थादो बाबु इदो जों न' लुनो हालाना जों बोरै न' लुनो बाबु थिंखौनो थांजोब्बाय जोङो खामानियाव थांदों हटेलाव मावनो निरुस थाबायाव जों खामानिफ्राय मोनफायस्लाबदिया आंनि फिसा जादोंमोन गथि हमथानो इ गथ'आ हमथानो इमान खर' गिदिंलांनानै बिहुस जालायलायदो गथ'आ इनि किताब पर्यन्त दानजोबना होदों आं बाबु आं थिग बुंगोन आंनि फिसाजोआ बेयाव माखासे अबस्था आरोबाव ओरैहाय गोजौसिनाव ओरैथ' बिराद गाज्रिसिन नै प्रमद बर'फोरखौ जोंबो भट होनानै देरहासार होदों जों बुरलुंबुथुरनि खोला थानाय बर' सुबुंखौ नायफैनाबा बे प्रमद बर'नि सारनि गोरोन्थि जागोन जोंखौ खनसे नायनो फै प्रमद बर' सार जेबो हालायासो जाना दङ जोङो एसेबां दुखुथियाव सोलिनानै दङ गथ' गथाय लानानै नोंसोरनो बुंदोंमोन सारमोनानो माने ट्राइबेल माहारिखौ फरेस्ट माबानि फ्राय होखारनो हाया बेथ' भुमिपुत्र जों बर' माहारिया ट्राइबेल माहारिया जेनेबा जोंखौ होखारनो हाया होनदोंमोन अब्ला दिनै जोंखौ मानोल' बर'खौल' बासिना होखारखो बेखौ सारा डिसाइड खालाम सारा रायलाय आसामनि भुमिपुत्र जायखौ बुंदों जों थागिबि जों बावनो थागोन बेयावनो जिउ गारगोन जों बे जायगाखौ नांगारा बे समाव माखासे आपडेट बेखौ जों नैबे आदानिफ्राय मिथिनानै लानि आदानि सिनायथि होनानै आंनि मुङा गपाल बर' बे गामिनि नामा जाबाय गवालपारा थुलुंसिगुरि गामि जोंनावथ' बेहाय सरकारनि फालनिफ्राय जोंखौ बे हानि बिखयै जोंखौ एसे रायलायदोंना रायलायाखै जोंखौ दोननो थाखाय आं बेखौ खावलायहरो आरो बिनिफ्राय जोंनि बे जिथु आलाय सिलाय जानाय रायजो राजाफोरखौ अन्नानै जोंनो जुदि जानाय लोंनायनि बादै जोंनो जुदि थिं औवानि बेबस्था खालामना होयोमोनब्ला जों जोबोद मोजां मोनगौमोन आरो सरकारफोरा नायनानै जोंनि बे मावरिया बायदि थानायफोरखौ हाफोरखौ जोंनो थिग थाक खालामनानै सरकारजों रायलायनानै मोजाङै खालामना होयोबा जों गोजोननाय मोनगौमोन आरो एबसुनि फालनिफ्राय जों खोनाना मोन्दों एसे धरना होनो गोनांमोन दाखालिबावो ओमफ्राय जोंखौ बिसोर बुंहरनायसै बले फैनांला जों रायलायगासिनो मेन माबायाव रायलायगासिनो नोंसोर फैलांला होननानै बुंहरदो एबसुनिफोरा थिग बेफोरबायदिनो रायलायबाय दङ होननानै खोनाना मोन्दों खिन्थु दाहालासै जोंनियाव खबर मोजां रिजाल्ट फैयाखै आरो जों रिजाल्टखौ जुदि कमप्लिट मोजां मोनोमोनब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो